खुलुमबाय 25 एप्रिल समबार बारायनि रादाब। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय। गाहाय रादाबाव दङ बिटिआर क'क्राझार जिल्ला कुसुगाव निउ खाग्राबारियावहाय एम्बु राजा आरो एम्बु रानिनि फुजा होनाया मैया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। 1996 मायथाइनिफ्रायनो बिहुं मोसाहारिनि दैदेननायाव बे हाबाफारिया जागासिनो दं आरो फुजाया जागासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे फुजाखौ 24 बोसोरनिफ्रायनो खुंगासिनो दङ होननानै फोरमायदों। बिथांमोननि फोथायनाय बायदिब्ला बे फुजा होनायावहाय मोदोम माननाय आरो फिसा फिसौ बेमारफ्रा सोखाजायो होननानै बिथांमोना फोथायनायनि गेजेरजों बे फुजाखौ होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटी मिउनिसिपाल 60 वार्डनि इलेक्शननि रिजाल्टआ मैया जानानै थाङो। बेयावहाय बिथाइ महरै रिजाल्टखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिजेपिआ गाव हारसिङैनो 52 सिटखौ मोननायखौ जोङो नुनो मोनो आरो एजिपिआ 6 सिटआव देरहानो हायो आरो एजिपिआ मोनसे सिटआवहाय आरो आम आदमी पार्टिया मोनसे सिटआवहाय देरहानायखौ नुनो मोनो। आरो दुखुनांथाव बाथ्रा, कंग्रेस सरकारा 60था वार्डआवबो 0-0-0 60 लानानै जेननायखौ जोङो नुनो मोनो। बे बिमायनो दुखुनांथाव बाथ्रा कंग्रेस सरकारनि थाखाय। सतीश कुमार मुंनि सुबुंखौहाय मैया एरेस्ट खालामनाय जादों। मोसौ फायखारिफोरनिफ्राय घुस लानानै मोसौ बारहोयोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बियो बारग' बिएसएफनि कामान्डेन्टमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। 2021 मायथाइयावबो सिबिआइफोरजों हमजानानै जोबथेसालियाव दंखायोमोन आरो गोबां गाज्रि अजद दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 12 कौटि रां घुस लानायनिबो बिहा अजद दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गासैबो बाथ्राया मैया आनामुल हकखौ एरेस्ट खालामनायनि उनावहाय गासैबो बाथ्राया सोराङाव फैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बे सतीश कुमारखौबो हमनानै जोबथेसालियाव लांबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आसाम स्टेटनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गोख्रों दैदेनगिरि भुपेन बराया मैया क'क्राझारावहाय 2 घन्टानि धरना खालामनायखौ जोङो मिथिनो मोनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा गुजरातनिफ्राय एमएलएखौ दाय गैयियावनो हमनानै लाबोनायनि बे 2 घन्टा धरनाखौ होदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। एमएलए जिग्नेश मेवानीखौ क'क्राझार जेलनिफ्राय गोख्रैनो दाय गैयालाफैनो जेबो केस होआलाफैनो थाबैनो रेहाय होनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लानि ट्राइबेल संघनि 5थि बोसोरारि जथुम्माया मैया गाजा गोमजायै जानानै थाङो। आफादगिरि चक्रमणि ब्रह्मनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेवहाय आलासि महरै अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी आरो आलासि महरै एमएलए लरेन्स इस्लारियाबो लोगो लादों आरो गोबां राभा, गार', आबसुफोरनि दैदेनगिरिफ्राबो बेयाव जथुमनायाव लोगो लादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। ट्राइबेल संघनि फोरमायनाय बायदिब्ला हाग्रायाव रायजो जानाय गासै सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ होगासिनो दङ। दायो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय गासै बर' आरो ट्राइबेल सुबुंफोरनो हानि पाट्टाखौ होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। ट्राइबेल संघनि फोरमायनाय बायदिब्ला गोबां बर' नङै सुबुंफोरा आरो ट्राइबेल नङै सुबुंफोरा ट्राइबेल लेन्ड ब्लकखौ आवग्रिनानै दङ। बिसोरखौ होखारनायनि थाबैनो सुबिदाखौ लादों आरो गोबां एडमिनिस्ट्रेसन पावाराव थानाय आरो डिसि सुबुंफोरजों रायज्लायगासिनो दङ होननानै ट्राइबेल संघआ फोरमायदों। बियो ट्राइबेल सुबुं आरो बर' हारिनि थाखाय मोजां खौरां होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसिएनि गेदेर थिरांथा लानायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया बिथांमोनहा चिरां जिल्लानि काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय मोनसे खौरां मेल खुंनानै बिथांमोनहा मोनसे सावराय मेल खुंनानै बिथांमोनहा थि खालामनाय जायो। सोरबाया बिसिएनिफ्राय बेन जाखानाय सुबुंजोंहाय बबेबा थियेटार, बबेबा फांसन, बबेबा प्रग्रामफोराव लोगो लायोब्ला बिसोरखौ 2 लाख जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै बिथांमोनहा थि खालामनाय जायो। जेरैहाय गेमस्रि दैमारि बेबायदि सुबुंजों सोरबाया प्रग्राम स्टेज गायोब्ला बिसोरखौहाय बेन खालामगोन आरो 2 लाखनि जुरिमाना होनाय जागोन होननानै बिसिएआ गेदेरथार थिरांथा लानाय जादों आरो बे थिरांथा कपिखौहाय बिथांमोनहा देसि आरो गोबां एडमिनिस्ट्रेसन पावाराव थानाय सुबुंफोरनो दैथायहरगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बर' ओनसोलाव मैया 15 गामिनिबो बारा गामियावहाय दै लोमफावनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया हलंगि एयारपर्ट लुनायनि जाहोनावहाय गोबां फिसा दैसाफोरखौ थेथेनानै मोनसेल' दैमाजोंहाय हगार हरनायनि जाहोनावहाय दैया अभार जानानै 15निबो बारा
गामिफोरखौ लोमफाव फैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे दै लोमफाव फैनायावहाय गोबां सुबुंफोरा जाग्रा आदार संनानै जानो थाखाय उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों आरो दाउ अमा मोसौ बोरमा खानोबो बिमायनो जारला जादों आरो गोबां फोथारनि आबादफोरा नस्थ' जादों होननानै बिथांमोनहा फोरमायहरदों। महाराष्ट्रनि नर्थ दिल्लीयाव एमएलए नवीन राणा आरो बिनि बिसि एमएलए रबि राणानि न'आवहाय गोबां शिबसेनाफ्रा हामला खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनो आरो बे हामला खालामबाय थानायनि जाहोनावनो शिबसेनानि 6 सुबुंफोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया हिन्दुजों हिन्दुनो जादों। हनुमान चालिसा फरायनायनि बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायनि जाहोनाव बे थासारिया गाज्रि दुंहाव थासारिया जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अननानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।